जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपन बर'नि आंगोनि बिफा बिथांनि रुंसारि जानायाव जों बयबो दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि रुंसारि जानायाव नैबे ओनसोलनि बयबो दुखु मोननायखौ फोरमायहरदों। थारैनो बियो खोब सासे मोजां व्यक्तिमोन। गोबां सम आं नैबे नखराव फैबाय थायोमोन, लोगो मोनबाय थायोमोन। जोंखौ गोबां बोसोन होयोमोन मोजां खामानि मावनो आरो मोजां समाजखौ दैदेननो बिथाङा सम सम जों बोसोन होबाय थायोमोन। आरो बे आदैया सासे मोजां व्यक्ति आरो जाय व्यक्तिनि दैदेननायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननाय दिपेन बर' बिथांनि जि मावनाय बेखौ जों दिनै बाख्नायदों आरो बिथांनि बे दुखुनि समाव जों बयबो फैनानै बिबार बावफैदों। बेखायनो आं दिनैनि बे समाव आं बयनिबो जानानै बे दुखुनि समाव दुखु सरजाबफानो जों नुजाफैदों आरो आफा इसोर बोराइ बाथौनिसिम आं आर'ज गाबो सोरगोआरि बिथांनि जिउआ जाहाथे आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनो। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।